खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 23 मे 2020 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। बहाबा थाङोब्ला मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोब्राब खामानियाव मुखुब थानांगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोआव गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव सोरबा लोमजानो हागौ। देहाया अदेबानि मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सनमान मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सुथुरा बांगोन। रांखावरियाव मोजां नङा। धोन खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना खहा खालामनो नाजागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ फेजेननो हानाय नङा। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ। बेफार फालांगियाव मोजां। रांखावरियावबो मोजां। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै मोजां खौरां मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सनमान बांगोन। बेफार फालांगियाव दिनै मोजां मुलाम्फा मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान सनमान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंसोगारगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। न'खराव माबा मोनसे फोरबो खुंनो हागौ। आलासि फैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। मकर राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोदान खामानिखौ मावनो बिबान मोननो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। कुम्भ राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन।
खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव मान सन्मान बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंफोरजों लोगो मोनलायनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन आरो हेफाजाब मोनगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ अदेबानि रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो जाहाथे गावबा गावनि सानफ्रोमबोनि बरादखौ मोनथिनो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।